नोंनि आखौ लानायखौसो होनदां Bóng lên thẳng rồi. लोगोफोर हेपि दमासि नै आंनावहाय दमासिनि थाखाय कालारफुल नै मा जाग्रा दङ नायदो लोगोफोर नै कालारफुल दे जादो दे औ दे होमबा हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै जाहैबाय दमासिनि ब्लगावथ' बयबोआनो मिथिखायो जाहैबाय मारै जायो नङा होमबा जानायाथ' थाखायो जाहैबाय सिथाव लारु बयबो जाखायो खिन्थु लारु बानायासै आरोना नै माबाजों सिथावजों फिथाजों बानायबाय बेबो कालारफुल बेखायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानबाय आङो दिनै बेखौहाय मारै बानायखो कालारफुल बेबायदि नै मा कालार दं बेयावहाय सिगाङावथ' प्लेन कालार दङ नै बेनि ओमफ्राय नैबे जाहैबाय ग्रीन कालार नैबे जाहैबाय पिंक कालार नैबे जाहैबाय ब्लू कालार दा बेखायनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामलांनो सानदों आरोना दिनैहाय बे कालारफोरखौहाय माब्रै खालामदों माने मोनसेबो आङो फुड कालार बेबायदि होआखै बायनाय आर्टिफिशियेल कालारखौ होआखै आरोना ओमफ्रायहाय न'आवनो थानाय जा जिनिस दङ बेजोंनो आङो बानायदों प्लास आं बेयाव खिथानोसै दा लोगोफोर नै आङो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै बे कालारफोरखौ मारै बानायदों होमबा नायलांबाय थादो होमबा फार्स्टनिफ्रायनो आङो प्लेन कालारनिफ्राय जागायनोसै आरोना मारै बानायदों थौदो होमबा नायलांबाय थादो अनखौ लाबाय आङो माइब्राखौ नै ओमफ्राय दै ओरैनो होबाय बेखौ ओरैनो सारस्रो नानानै लाग्रोसै बे जेब्ला ओरै एसे नांबावगौ बेखौ नानानैहाय मारै थाल मोनो एसे ओरै गथा बेबायदि जाबाथाय जाबाय आरोना एसे होबावनानैहाय सान्द्रि गेसें लाबाय आङो ओमफ्राय सिङाव नै बेयाव दा गलांनायनि बेखौ होनानै लानोसै नानायखौहाय अनखौ दाना नानोसै ओरै मोजां नाफुनानै लाजोबसै नै बेनो जाबाय आरोना मिहि गलांबाय जाबाय सेकेन्डआव नैबे पिंक कालारनि मारै बानायदों बेखौहायथ' बयबोआनो बांसिनानो मिथिखागौ जाहैबाय माबा नायलांदो लोगोफोर नै बेखौहाय बेनि कालारखौ दानिया नेक्स्टआव जाबाय नै बेखौ दहायनो बानायना दोनखादों आं बेखौथ' बयबोआनो बानायखायो नालाय ओंखायनो आङो देखायबाय थायासै आरोना बे जाहैबाय बिटरुट बिदैया आजिखालि बयबो बानायसै आंथ' सिगाङाव माबानिखौल' नुगोरबावदोंसोमोन सना बिनानावनिखौसो ओमफ्रायहाय दानाहाय बयबो बानायसै
थार्डआवहाय नैबे ग्रीन कालारनि बियो नै ग्रीन कालार सिनायदोंना लोगोफोर ओमफ्रायहाय बे ग्रीन कालारखौहाय नोंथांमोना नै माजों बानायदों होननानै सानो आङो न'आव थानाय जिनिसजों बानायबाय आरोना नायलांदो होमबा बेखौबो नै बे जाहैबाय बिलाइ बेबो जलंगा बुरि ना जलंगा बुरि होनना बुंदों बे मा होनोथाय आलदा आलदा होनो आरोना बयनावबो बेखौ दाना नैबेखौ दै गुदुङाव एसे होनोसै होननानै संख्रि एसे होबाय आङो मोनामनायफ्रा एसे गोथां मोनामनायफ्रा खारो खोमा होननानैहाय नै बिराद किउट कालार बियो नायजाय बिराद साइज नुखादों आरोना नैबे माबाजों थाबा गुफुरजों थाबा साबसिन नुबावोसो नै बेखौहाय बिराद मोजां मोनदों बे कालारखौबो आङो न'आव थानाय जिनिसजोंनो बानायदों नायदों होमबा नै बेखौबो मारै बानायदों Yellow nggak apa yellow nih. Pink, pink, pink.
Pink. Jalan? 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 Pink color ko jalan. Tahu? Tasty nang sa de.